खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ एडिआरइ आरो आसाम पुलिस थिसननायनि थाखाय आनजादनि फिथाइनि खालारखौ फोसावबाय। आसामाव गोबां बादायलु आनजादफोरनि थाखाय गोबाव नेनाय फिथाइनि खालारखौ मावख'आरि महरै फोसावनाय जादों, जाय रोजा बिनायसाफोरनि थाखाय गोजोननाय आरो रंजाखांनाय लाबोदों। गोदानसिन आपडेटनि बायदिब्ला आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट आनजाद एडिआरइ ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि फिथाइखौ 7 मार्चआव फोसावनाय जागोन। आसाम पुलिस थिसनथायनि बिजाथिफोरनि थाखाय फिथाइनि खालारफोरा फारियै आसाम पुलिस ड्राइभारनिया मार्च 4आव, आसाम पुलिस साब इन्सपेक्टर एसआइनिया 6 मार्चआव, एडिआरइ ग्रेड 3 आरो 4 निया 7 मार्च खालि, आसाम पुलिस कनस्टेबलनिया 12 मार्च खालि, आसाम पुलिस कमान्ड' बेटेलियन कनस्टेबलनिया 27 मार्च खालि फोसावनाय जागोन। बे खालारफोरखौ फोसावनायजों बिनायसाफोरखौ सायख'नायनि फैगौ खोन्दोनि सोमोन्दै आरोबाव गुदि खिथानि थाखाय मावख'आरि वेबसाइटफोर आरो फोसावनायफोरजों आपडेट थानो बोसोन होनाय जायो। बिबानगिरिफोरा गासैबो बिनायसाफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों। जेरै फिथाइफोरा खाथियाव फैयो, बिजाथिफोरखौ फोथायथि आरो थिरांथाजों फैबाय थानाय थाखोफोरनि थाखाय थियारि जानो थाखाय थुलुंगा होनाय जायो। नैथि खौराङाव दङ आसामनि सोलोंथाइ बिफानआ एलपि आरो इउपि फोरोंगिरि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'ज गाबहरनायनि खालारखौ थि खालामफिनदों। आसाम डाइरेक्टरेट अफ एलिमेन्टारि एजुकेसन (DEE) आ समबार 3 मार्च खालि लवार प्राइमारि, एलपि आरो गोजौ गुदि इउपि फरायसालिफोराव सरासनस्रा फोरोंगिरिफोरनि थिसननायनि थाखाय अनलाइन आर'जलाइ समफारिखौ फिन फारिलाइ फोसावो। मावख'आरि फोसावथायनि बायदिब्ला सोदांनाय आर'जलाइनि समा दा 8 मार्चनिफ्राय 8 एप्रिलसिम जागोन। बे फोसावनाया खुंथायारि गोनांथिफोरनि थाखाय खालामनाय जादों। थिसननाय बिखान्थिखौ सिगाङाव 8 जानुवारियाव फोसावनाय जादोंमोन, लोगोसे 14 फेब्रुवारियाव उननि फोसावथायबो होनाय जादोंमोन। DEE नि बायदिब्ला गुबै फोसावथायफोराव मुंख'नाय गुबुन गासैबो नेम आरो खान्थिफोरा सोलाय-सोल' थागोन। मासिफोरनि थाखाय आर'ज गाबनो गोसो जानाय बिनायसाफोरखौ आरोबाव गुवारै मिथिनो थाखाय DEE.assam.gov.in मावख'आरि वेबसाइटआव थांनो बोसोन होनाय जादों। थामथि खौराङाव दङ आसाम भुटानजों गिबि रेलवे लिंक मोनगोन, रेलवेआ DPRखौ थि खालामबाय। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला भारतारि रेलवेआ बावैसो सिगां गुवारै मावथांखि फोरमायथि DPRखौ थि खालामदोंमोन, जाय मोननै ओनसोलनि गेजेराव फोनांजाबनायखौ बांहोनो आरो द्विपक्षीय सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय BTRनि क'क्राझारखौ भुटाननि गेलेमफुजों फोनांजाबनो नाजादों। बे मावथांखिखौ सिगाङाव मिरु रेल मन्थ्रि अश्विनी वैष्णवआ 25-26 फेब्रुवारियाव गुवाहाटीआव खुंजानाय एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मानि समाव फोसावदोंमोन। बेयो भारतनि एक्ट ईस्ट पलिसि आरो नेबारहुड फर्स पलिसिनि मोनसे बाहागो। थांखि लानाय 69.04 किल'मिटार रेलवे लाइनआ 3,500 कौटि रांनि अनुमान खालामनाय खरसाजों मोननै हादोरनि गेजेराव फालांगि, दावबायथाय आरो हारिमुआरि सोलाय-सोल'खौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेयाव मोनद' गोदान स्टेशनफोर थागोन: बालाजन, गुरुभाषा, रुनिकाटा, सान्तिपुर, दादगिरि आरो गेलेफु। बे मावथांखियाव गंनै गाहाय दालां, गं 29 फिसा दालां, गं 65 फिसा दालां, गंसे लामा अभारब्रिज, गं 39 लामा आन्डारब्रिज आरो 11 मिटार गोलाव गंनै भायाडाक्टफोर लुनायबो थागोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला जोबथा जायगा जरिप (FLS) आ सिगांनिफ्रायनो आबुं जाखाबाय। बेजों लोगोसे बे मावथांखिया बड'लेण्डनि रांखान्थिखौ सोलायनो थियारि जादों, जाय बेखौ मोनसे गाहाय फालांगि आरो एन्ट्रिज मिरुआव सोलायगोन होनना फोरमायनायखौ मिथिनो मोनबावनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ क'क्राझार-धुबरी सिमानि साखाथियाव आथोनारि गाग्लोबनायनि अजदजों गोब्राब जखम जानायजों लोगोसे उन्दै हिन्जावसाखौ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला क'क्राझार आरो धुबरी जिल्लानि सिमायाव थानाय बांगालदबा ओनसोलाव आथोनारि गाग्लोबनाय जाथायनि उनाव सासे उन्दै हिन्जावसाया क'क्राझार मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव गोब्राब जखम जानायजों लोगोसे गोब्राब जखम जानायनि थाखाय फाहामथाय लागासिनो दं। बे जाथाया मोनसे इटा भाटायाव जादोंमोन जेराव गाग्लोबजाग्रानि नखरा थांनाय 4 दाननिफ्राय खामानि मावगासिनो दंमोन।
खौरां मोननाय बायदिब्ला उन्दै हिन्जावसाखौ अजद होनाय बायदियै आथोनारि गाग्लोबनाय जादोंमोन आरो उनाव खाथिनि हाग्रा ओनसोलाव सासे 16 बोसोर बैसोनि हौवाया गारना थांदोंमोन, जाय बे इटा भाटायावनो खामानि मावोमोन। गाग्लोबजानाय हिन्जावसानि बिनानावा बुंनाय बायदिब्ला गाग्लोबनायखौ नुदोंमोन, जेराव बुंनाय जादोंमोन दि दायनिगिरिया गाग्लोबजाग्राखौ हाग्रायाव बोनानै लाङो। जेब्ला गाग्लोबजाग्रा हिन्जावसाया बेलासिसिम नखरनि क्वार्टाराव फैफिननो हायाखैमोन, अब्ला बिथांजोनि बिमाया नागिरनो जुरिदोंमोन। जोबनायाव गावनि फिसाजोखौ हाग्रानि सिङाव दुखुगोनां थासारियाव नागिरना दिहुनदोंमोन। गाग्लोबजाग्रानि बिमाया अजद होयो दि दायनिगिरिया बिथांजोनि फिसाजोखौ आथोनारि गाग्लोबदोंमोन आरो मोनसे गिदिर अन्थाइजों बुनानै आथिंनि हारा बायनायजों लोगोसे गोब्राब जखम खालामदोंमोन। बे जाथाया गुवारै सोंखारि जादोंमोन आरो मोजाङै नायबिजिरनो खावलायदोंमोन। ओनसोलारि बिबानगिरिफोरा दासिमबो नायबिजिरनायनि दावगानायनि सोमोन्दै मोनसे मावख'आरि बिबुंथि फोसावाखै। बाथि खौराङाव दङ बिसायख'थि आय'गआ डुप्लिकेट एपिक अनजिमाफोरनि सायाव जिंगा सिनायखौ रोखा खालामदों। भारतनि बिसायख'थि आय'ग (ECIआ गुबुन गुबुन रायजोआव बिसायख'गिरिफोरनि मोनसे इलेक्टर्स फट' आइडेन्टिटी कार्ड (EPIC) अनजिमा थानायनि जिंगाफोरखौ सुस्रांदों। बेखौ रोखा खालामनानै बुङो दि बेनि ओंथिया डुप्लिकेट एबा नंखाय भटारफोर नङा। ससियेल मिडिया सावरायनाय आरो रोखोमसे एपिक अनजिमाफोरनि सायाव सोंथि दैखांनाय खौरां बिजोंनि रिपर्टफोरनि गेजेराव ECIआ बेखेवदोंमोन दि भट होग्राफोरा गावसोरनि रेबथुमजानाय बियाबफोराव थिखानाय भट मिरुफोरावल' गावसोरनि बेलटफोरखौ होनो हागोन। बे जेंनाया सिगांनि बिसायख'थि फारिलाइ सामलायनायनिफ्राय सोमजिदोंमोन, जेराव रायजोफोरा एपिक अनजिमाफोरखौ आखाइजों थि खालामदोंमोन, माब्लाबा माब्लाबा रोखोमसे हांखोआरि फारिखौ बाहायनानै। इर'नेटआव सोलायनायजों ECIआ दा गासैबो भट होग्राफोरनि थाखाय जुनिया एपिक अनजिमाखौ रोखा खालामनो खामानि मावगासिनो दं। ERONET 2.0 खान्थिया बेफोर बायदि केसफोरखौ फोसाबनाय, गेबेंथिखौ रोखा खालामनाय आरो इयुननि जाथायफोरखौ होबथानायाव मदद होगोन। द'थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ आयेन बेरेखा सिमा बारनो नाजानाय 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमदों। आसाम पुलिस हानजाया भारत-बांलादेश सिमायाव आयेन बेरेखायै भारतआव हाबनो नाजानाय 4 बांलादेशी नोगोरारिफोरखौ जाफुंसारै होबथादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ रफिकुल कलाम, मुस्कान, आब्दुल रेहमान आरो आख्तार हुसैन होनना मिथिनाय जादों। बिसोरखौ हमनायनि उनाव 4खौबो थाबैनो गायसनजानाय प्रट'कल बायदियै सिमा बारनानै हरफिननाय जादोंमोन। बे अपारेशना ओनसोलाव मोनथाय गैयै सिमा बारनायनि बागै सोलिबाय थानाय जिंगाफोरखौ दिन्थियो, जेराव रैखाथि गोहोआ आयेन बेरेखा हाबफैनायखौ होबथानो थाखाय अरायसम नोजोर लाखिबाय थायो। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा सोरबाफोर सानसेनि फानजामुथिखौ नायनानै मोजां मोनोब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डेस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।